गोदान रादाब इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायफिननाय जाबाय आरो दिनै नोंथांमोननि सिगाङाव दं आं सुरज सरगियारि। दिनै नोंथांमोननो माखासे गोनां रादाबफोरखौ फोसावनो नागिरदों आरो बे हिसाबै गिबियावनो जों आसामनि कर'ना स्टेटासनि सोमोन्दै खौरां होग्रोनो नागिरदों। आसामाव मैया गासै 31 गोदान कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों आरो दिनै 3 गोदान कभिड-19 पजिटिभ केस मोननाय जादों आरो बे दिनैनि 3आ जाबाय बरपेटा मेडिकेल कलेजाव सासे मोननाय जादों आरो बेनिफ्राय क'क्राझार क्वारन्टाइन सेन्टारनिफ्राय 2 पजिटिभ केस मोननाय जादों आरो दासान्दि आसामाव टटेल केसा जाहैबाय 191 आरो बेनिफ्राय बारग'नायनि अनजिमाया जाहैबाय 45 आरो दासान्दि एक्टिभ केसाव दङ गासै 136 आरो बेनिफ्राय थैनायनि अनजिमाया जाबाय 4 आरो माइग्रेटेडनि अनजिमाया गासै 3। गुबुन फारसेथिं आपार आसामाव सेलेकि रिजार्भ फरेस्टखौ लानानै गोबां प्रटेस्ट खालामबाय थादों। गोबां आपार आसामनि थागिबिफोरा बेखौ होबथानो थाखाय नाजागासिनो दङ। बावैसो सिगां नेशनेल बोर्ड फर वाइल्ड लाइफआ मोनसे क'इल माइनिं प्रजेक्टनि थाखाय बे सेलेकि रिजार्भ फरेस्टखौ बेवहाय क'इल माइनिं प्रजेक्ट खालामनो थाखाय एप्रुभ खालामदोंमोन नेशनेल बोर्ड फर वाइल्ड लाइफ बेयो आरो बेखौ लानानै दा आसामनि थागिबिफोरा बेखौ बेवहाय क'इल माइनिं प्रजेक्ट खालामनो होआ बा बेखेवनो होआ, बेखौ लानानै आपार आसाम थागिबिफोरा गोख्रोङै होबथाबाय थादों। स' बेयो आपार आसामनि मोनसे बेयो सेलेकि रिजार्भ फरेस्टआ जाबाय दिहिं पाटकाई एलिफेन्ट रिजार्भनिनो मोनसे बाहागो। गुबुन फारसेथिं आसामाव एम्फेन बारहुंखा फैनो हागौ बावैसो समनि गेजेराव आरो आम्फेन बारहुंखाया गोबां खहा खालामलांनो हागौ। बेनि थाखाय कामरुप डिस्ट्रिक्ट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिया गासैबो समावनो रेडि जानानै दङ आरो दासान्दि APDCL फरेस्ट टेलिकम सार्भिस फायार एन्ड इमार्जेन्सि सार्भिस SDRF PWD बिल्डिं आरो रड डिपार्टमेन्ट बेफोर गासैखौबो सांग्राङै थानो थाखाय खावलायदों जाहाथे खैफोद जानाय लोगो लोगो बेफोरखौ थारमाने गोनांथि बायदि इउज खालामनो हायो। बेनि अनगायैबो डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिया आसामनि सिङाव थानाय गुबुन डिस्ट्रिक्टफोरखौबो खावलायदों जाहाथे बे बारहुंखा फैयोब्ला गासैबो जाहाथे खैफोदनि समाव बासायनो हायो बेनि थाखाय सांग्रां थानो थाखाय बयखौबो खावलायदों। गुबुन फारसेथिं मणिपुराव मैया 11 गोदान कभिड-19 पजिटिभ केस मोननाय जादों आरो बे 11नि मादाव 9 जाबाय चेन्नाइनिफ्राय फैनाय आरो गुबुन 2 जाबाय दिल्ली आरो गुवाहाटीनिफ्राय मणिपुराव फैनाय आरो दासान्दि मणिपुरनि टटेल केसखौ नायोब्ला गासै मणिपुराव 20 जाबाय आरो दासान्दि एक्टिभ केसाव दङ 19 आरो बे 19आ जवाहरलाल नेहरू इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स आरो रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स मेडिकेलाव ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ। गुबुन फारसेथिं जायफोर फ्लाइटजों ट्रेभेल खालामनो बा दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव थांनो थाखाय नाजागासिनो दङ बिथांमोना थांनो हासिगोन। दासान्दि 25 मेनिफ्राय डमेस्टिक फ्लाइटआ सोलिफिनसिगोन। डमेस्टिक फ्लाइट माने नोंथांमोना मिथिगौ भारतनि सिङाव थामहिनबा गंसे हादरनि सिङाव दाबसे रायजोनिफ्राय गुबुन दाबसे रायजोआव बिरनाय फ्लाइटखौनो बुंनाय जायो डमेस्टिक फ्लाइट आरो बेयो 25 मेनिफ्राय जागायफिनसिगोन आरो नोंथांमोना जायफोर फ्लाइटआव गाखोगोन बिथांमोना अनलाइन टिकेटखौ थाबैनो बुकिं खालामनो हागोन आरो जेब्ला बे फ्लाइटआव ट्रेभेल खालामगोन बिथांमोना 4 फीट डिस्टेन्स ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामथारनांगोन। बेनि अनगायैबो गासैबो पेसेन्जारफोरा मास्कखौ इउज खालामथारनांगोन, सेनिटाइज गले खालामथारनांगोन आरो गासैबो समावनो 350 मिलिलिटार सेनिटाइजार बटल लानांगौ होननानै सिभिल एभिएसन मिनिस्टार हरदीप सिंहआ गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायदों आरो बेनि अनगायैबो गासैबो पेसेन्जारफोरा ट्रेभेल खालामनाय समाव गावबा गावनि एन्ड्रइड मबाइलाव आरोग्य सेतु एपखौ डाउनलड खालामनांगोन होननानै बिथाङा फोरमायबावदों। गुबुन फारसेथिं आम्फान बारहुंखाया वेस्ट बेंगलखौ जोबोरैनो धंस खालामदों आरो बेवहाय कस्टेल भिलेज थामहिनबा लैथो सेराव थानाय गामिफोरखौ फ्राय गोबां खहा खालामदों होननानै वेस्ट बेंगलनि CM ममता बेनार्जीआ फोरमायदों आरो बिथाङा फोरमायबावदों कर'ना भाइरासनिख्रुइबो गिख्रंथावसिन बे बारहुंखाया होननानै बिथाङा फोरमायबावदों। गुबुन फारसेथिं
गुबुन फारसेथिं साउथ आफ्रिकायाव सासे 2 साननि जोनोम जागोदान गथ'साया COVID-19 जों गाग्लोबजानानै थैबाय। बे दुखु गोनां बाथ्रा। जोनोम जानायनि 2 साननि उनावनो बे गथ'साया COVID-19 जों मोगा-मोगि जानानै थैबाय आरो दासान्दि साउथ आफ्रिकानि जा पजिटिभ केस बेयो टटेल जाहैबाय 18,003 आरो दासिम थैनायनि अनजिमाया जाबाय 339 आरो बेनिफ्राय बारग'नायनि अनजिमाया 8,950 आरो 24 घन्टायाव थांनाय 24 घन्टायाव साउथ आफ्रिकायाव गासै 803 मोननाय जादोंमोन। गुबुन फारसेथिं जायफोर मानसिफोरा लकडाउननि समाव दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे थामहिनबा दाबसे रायजोनिफ्राय गुबुन दाबसे रायजोआव थांनो नागिरदों स' बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। बिथांमोना पारमिसननि थाखाय न'आव थानानैनो एबा गावनि मबाइल एबा लेपटपनि गेजेरजों अनलाइनाव पारमिसन लानो हागोन आरो बिथांमोना मोनसे फर्म फिलआप खालामनांगोन आरो बेनि वेबसाइटआ जाबाय serviceonline.gov.in। गिबियाव बिथांमोना पास एप्लाइ खालामनांगोन, बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनांगोन आरो पारमिसन लानायनि गेजेरजों बिथांमोना लकडाउननि समाव दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम थांनो हागोन आरो बेवहाय नोंथांमोना मोननैसो रुल्स दङ। बे रुल्सखौ नोंथांमोना बे serviceonline.gov.in आव थांनानै मोजाङै खौरां लानो हागोन आरो बेवहाय मानसिफोरा कनफार्म SMS फैब्लासो नोंथांमोना पास जानो हागोन होननानै। थामहिनबा पारमिसन जुदि कनफार्म पारमिसन फैयो अब्लासो नोंथांमोना बेवहाय थांनो हागोन होनना बुंदों। दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव नोंथांमोना थांनो हागोन। गुबुन फारसेथिं UPSCआ मैया मोनसे नटिस फोसावबाय, मोनसे प्रेस रिलिज फोसावबाय आरो बे प्रेस रिलिजाव फोसावनाय बायदियै UPSC प्रिलिम्सनि एग्जामा दासान्दि माब्ला जागोन बेखौ बुंथ'नो हायाखै आरो बेखौ लकडाउन 4 जोबनायनि उनाव खनसेबाव कमिशनार मिटिङाव बेखौ डिसकास खालामफिनगोन आरो बेयो जागोन 5 जुनाव मोनसे मेल जगोन आरो बे मेलाव माब्ला जागोन UPSCनि प्रिलिम्सआ अब्ला बेवहाय निउ केलेन्डार एग्जामिनेसननि थाखाय बेखौ फोसावनाय जागोन आरो नोंथांमोना बे 5 जुन खालि UPSCनि वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेखौ UPSCनि प्रिलिम्स आनजादा माब्ला जागोन बेखौ खौरां लानो हागोन। गुबुन फारसेथिं 1 जुननिफ्राय आसामाव गंथाम NF रेलवेनि आन्डाराव ट्रेन खारगोन आरो बेफोर ट्रेनफोरा जाबाय ब्रह्मपुत्र मेल आरो बे ब्रह्मपुत्र मेलआ दिल्लीनिफ्राय डिब्रुगड़सिम खारगोन आरो बे सानफ्रोमबो खारगोन। गुबुन फारसेथिं तिलाक एक्सप्रेस होनना बुंदों, बेयो गुवाहाटी आरो मुम्बाइनि गेजेराव खारगोन, बेयो हाप्तायाव खननै खारगोन। गुबुन फारसेथिं आरो जन शताब्दी एक्सप्रेस बेयो खारगोन जरहाट आरो गुवाहाटीनि गेजेराव आरो बेयो सानफ्रोमबो खारगोन नाथाय सानदेआव खारनाय नङा, थामहिनबा रबिबाराव खारनाय नङा होननानै NF रेलवेआ फोरमायदों आरो बेनि जा अनलाइन टिकेट बे अनलाइन टिकेटखौ दिनै फुंनि 10 रिंगानिफ्राय खालामनो हादों होननानै NF रेलवेआ फोरमायदों। गुबुन फारसेथिं बेवहाय अनलाइन टिकेटासो सोलिगोन, बेवहाय जेबो अफलाइन थामहिनबा काउन्टाराव थांनानै टिकेटखौ दाननाय जानाय नङा। नोंथांमोना बेवहाय ट्रेभेल खालामनो थाखाय ट्रेनाव ट्रेभेल खालामनो थाखाय गिबियाव अनलाइननि गेजेरजों टिकेटखौ बुकिं खालामनो हागोन। नोंथांमोना IRTCनि वेबसाइटआव थांनानै अनलाइन टिकेट बुकिं खालामनो हागोन आरो गुबुन फारसेथिं जायफोर ट्रेभेलारफोरनि जा टिकेट टिकेटआ जुदि कनफार्म जायोब्लासो बिथांमोना ट्रेनाव ट्रेभेल खालामनो हागोन होननानै फोरमायबावदों आरो बिथांमोना ट्रेनाव गाखोनाय समाव माखासे गभर्नमेन्टआ होनाय रुल्सफोरखौ फालिनांगोन, जेरैबायदि मास्क गानथारनांगोन, ससियेल डिस्टेन्सिंखौ फालिथारनांगन आरो बिथांमोनाबो गावबा गावनि आखाइखौ खनले सेनिटाइज खालामनांगोन होननानै NF रेलवेनि पाब्लिक रिलेसन अफिसार निरपेन भट्टाचार्यआ फोरमायदों। दिनै नोंथांमोननो जायफोर खौरांफोर फोसावबाय थारैनो नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे जों फोसावनाय गोदान रादाबफोरखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगाङाव मोननो हायो। उननि भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन। गोजोन्थों।